Bonde Mataram! Bonde Mataram! Kenapa dalam cara menang nih bejib lain nih deh Birdao. Yo. Yo. Kemana ada Kasman? Berai gana? Berai lawan cuy. Diherbil ziplay. Mayor tanah aja. Kalau masuk ke mulut sekenar na. Tahu sekali na? Sudah sekali. Kaya semua mayor langsung mau nang sih. Wah, tahu sekali baik. Sekali baik. Kasih nabe. Kasih saning sampai sabar Adon kasih hotel. Hello everyone, welcome to my YouTube channel. Nih jadi Diherbil tanggasnya na. Nih tangga karya nasi kutsi tamrah nih. Wow, foto di sini nih pak. Hey rider, kasih kena karya gemsi gue. Wow, helmetnya kau, bukan? Wah. Nih, kamu itu enggak? Ruang pur kita kan ya? Agak nih. Berai kan keluar ya ini. 15 Agustus nih sih berai lah sih. Korekila, mabe dong ada forest koloni खाथियाव dong. Biनिफ्राय naidw, ओमफ्राय Diherbil, ओमफ्राय biblaibil थांसै. Ready जाखाजोब्बाय आरोना लोगोफोर नायलांबाय थाबानो जाबाय. लोगोफोर नै 15 आगस्टनि होगोलांसै जोङो Diherbilaव थांगोन ओमफ्राय biblaibil थांगोन आरोना. जोंना रेडि जाजोबबाय नै 15 आगस्टनि. गासिबो जोबलाय. Hello. Enak YouTuber dong oh. Siap vlog enak. Subscribe. Woi, nak belum mana? Sasina mana mulai? I want subscribe. Woi, nak belum mana? Deh video. 75 Day Independence Day. 76 Independence Day. Video, kamu udah sampai lepas lah. Video. Ini masuk sini dengan apa pun? Video. Mana pilih? Pilih. Taman nalar. Kisah macam mana sih? Yang ni bijim mana kan deh? Bonde Mataram. Ready jam kana? Excited saja bang. India. Lawai. Bonde Mataram. Bonde Mataram. Tuh guys, mbah, jangan kerwain nih ready jawab. Hey guys, oमफ्राय दा जोङो नायगावआव दङ आरोना. नैबे लामा थांसै जोङो. नैबे लामा थांसै. माबा Diherbil थांनाय लामाया. ओरैजाय फैबाय क'क्राझारनिफ्राय फैनाय लामा बे. जाग्रा बायदों एसेनो. माने हजोंहाय दाम जाजोबो नालाय बुस्थुफ्रानो. थाइबानि बुस्थुफ्रानो 10 थाखा गाहाम लायो. दिनै उदांस्रि सान 15 आगस्ट बयबो मिथिखागौ. ओमफ्राय जोंबो एसे ओंखारबाय आरोना बेरायनोसै एसे. न'आव थानो बानानै ओरैजाय जों Diherbil ओमफ्राय मा होनो biblaibil बे मोननै जायगायाव थांगोन आरो. डाइरेक्ट क'क्राझार थांसै गावबा गावनि न'आव थांसै आरो. अफिसाथ' दिनै 15 आगस्ट बयहाबो बन्द नालाय बेखायनो फ्रि मोनबाय. बिदि टाइमखौनो मोना लोगोफोर माने बांद्राय आं भिडिअखौबो आपल'ड होबाय थानो टाइमखौनो मोना. बरिया नुहुरो ओमफ्राय जोमैजों. दाबोरगावजों फैबाय लोगोफोर. नै बैलाय Diherbilआ बैथिं थांबावनांगौ जों. नै बे लामाजों होलांनांगौ. एकदम होलांसै सें बै नो दाखालि दैसिम देरदों नामाथाय दैया बैसिम फैदोंनो. बाना जाखाबाय. हाजोखौ नाय गाइसमोन. हाजोआ बरिया नुहुरो. माला हगारगोन जाखो? जुम खालामनो नायनो नामा? हाजोआव गाखोना खेबजाहैदोलै नोंसोर.
माय गड गाइसमोन सफैबाय दा दिरबिलाव नायनो हागोन दै जोब दाबो सेमाखै दैयानो थिंसो ओमफ्राय जों थांथारनो थाङा दानो थांबाय जानाय नङा दानो नै गंसे रेस्ट लासिगोन जाया मोजां साइडआव जादों बयानो गोलोमबाय दसे रेस्ट लाबाय बैग्रि बिफाङाव बैग्रि बिफाङाव रेस्ट लाबाय जोङो लोगोफोर दिरबिला बेनो आरोना ओमफ्राय लोगोफोर बैथिंजाय जों थाफैला बिराद गरमबो बेयाव साया मोजां जिरायनो मोजांथार नायनो हागोन नै दैया दाबो सेमाखै बै दावखोथारनायबावमोन औसिम लोमजोबो नायदो दिरबिलनिफ्राय ओंखारबोबाय जों दा दिरबिलाव थांगासिनो गासिबो नै हाजो सिनारि नायनोबा फाग्लाफ्रा लांलायबाय अन्थाइ गुफुरखौ नायला जा मोजां नुहुरो गाइसमोन नै दा दिरबिलायाव सफैबाय आरोना ओमफ्राय सिगां आवगायबाय लोगोफ्रा नै सानैजों जोंहा दादाबाय माबायदि मोनखो दिरबिलायाव फैनानै मोजां मोनदों गोसोखौ थांना फैखांबावबायसो मा खालामफैदों दिरबिलायाव फैनानै जों दिरबिलायाव फैनानै दा फट' खेबसै ओमफ्राय एसे बेरायलाबायसै बेकग्राउन्डफोरखौ नायसै मानसि फैदों दिनै माबामोन ना 15 आगस्टनि मानसिफोर बिराद बेरायफैदों आरो एसे बेकग्राउन्डखौ नायसै दसे उनाव देखायगोन र' दैफोरखौ नै बेसेबां गिदिरजों माबा दंमोनलै मा होनोमोनलाय नाव दंमोन नावा नावा गैया ओरै नायदो र' ओरै देखायनोसै र' ओइलाय हेंगिं ब्रिजआ हेंगिं ब्रिज गाखोहैगोरसैलै ना सिखाफोर दं सिखाफोर हेंगिं ब्रिजआव नै दं दैया नै दाबो दङ सेमाखै सिखाफोर दं सिखाफोर हेंगिं ब्रिजआव बिरादनो जेव जेवथारलै माबाखौ मा होनोमोनलाय बिदिखौ बे गोजौनिफ्राय फैनायखौ बेखौ लिफ्ट बायदिया फ्लाइं लिफ्ट हाबाय दासिमावलै हामा देन्जार मावो नै बायगोन नै ब्राभो ओइ मा ओमफ्राय खेमेरा खेबनाया मावजोब्बायना ओइ र' बायबाथाय सेस थबनो थांबाथाय बाय ओरैबो फुराना जाजोबखाबाय दंफाङा आयौ खेमेरा मावजोब्बाय दानो सोमावग्रुंजोबो ना फुराना जाबायलै बायबाथाय सेस गलांबाथाय आथामा जाला लामाया गोदान होबानो जासै नै बायजोब्बाय नै दैया गाइसमोन दिब्लायनि दैया नै सेंग्राफ्रा एन्जय खालामनो फैबाय मोनसे ओरैनो बिलाइ गोमोन कालारनि माबायदि मोनखो दिब्लायाव फैनानै बुंदो दे सोरगोआव दंना फाथालाव दंफोर बायदिसो मोनलायलांबाय बुंनोनो हाला सोरगोआव दंना फाथालाव दङ हाजोफोरखौ नायहरलाय गोसोजोंनोसो गोसो जालायो एखौ मा बानायनो नागिरदों नै मोनसेबाव बानायगासिनो ना मैखुन मा होनोमोनलाय बांखार आयौ बेयो जेरेखम ओरै आं खिथानो आं इन्ट्रडाक्सन होनो बेनि बारे बेयो मैखुनबो होनजाबाय आरो ना गिदिर मैखुन बे गोजौआव थानानै माइकेल जेक्सना जेरेखम मोसायो बिदिनो मोसाफैगोन बेयाव सिंगारफोर डेन्सारफोरा बाव मोसाफैगोन आरो ना नायफैबानो जाबाय बेयाव नैबेनिफ्राय जों नायहरगोन आरो ना बै थिंनो मोसागोन बांसिन ओमफ्राय मोनसे माबा होनाय जागोन बाव दरबिन होनाय जागोन दरबिनजोंसो नायहरनांगौ आरो ना हाजोनबो फैगोन लोगोसे माबानि खनायाव माबा दंलै दालाङा माबा मानिहा अबाय मोनलाय दिल माबायाव मोनलाय मुम्बाइ ना माबायाव मोनलाय मुम्बाइआवसोमोन नामाथाय
माबा मोनसे सेटेलाइट माबा लाइटिं मोनसे दंमोन ना लाइट हाउस बायदि जागोनदां लाइट हाउस बे लाइट हाउस खालामगोन नाव नायहरग्राखौ होनो लाइट हाउस बेनिफ्राय नाव नायहरगोन आरोना बेजों नाव गिदिर लाबोगोन बाव टाइटेनिकनिफ्राय फिसासिन देरबाय नै फुरा जोबनायमोन बेनो दिरबिल गासिबो नैबेनो दिरबिला ना नै नाबो मोनो ना बाव फुरा ना मोनो दाबो दं नाव गाखोनोसो नागिरदोंमोन नै नावा बोस थांबाय नावखौ गाखोनो मोननाय नंला हनै जोमैयाबो जा मोजां अखाबो हादों लोगोफोर हाब्रु जाबाय एसे सेंग्राफ्रा हिनसाम बाव सेंग्राफ्रा खयजन दंलै सेंग्रा बोराय सेंग्रा नोंसो जाबाय बे दैयाव नोङो दिरबिलनि बायदि मानसि ओंखारनाय वाव थ' बै ब्रिज गाखोयो मा बेकग्राउन्ड लुक एट दिस मानि थाखाय फैदोंमोन 15 आगस्टआवसो फैदोंमोन बेरायनो आजादि लुक एट दिस पाहार नायखाबाय बेखौ देखायजोबखाबाय आंखौबो हिनसाव नुखायोना ब्र' हनै फाग्लाफ्राबो मालाबा सहैबाय हनै सोर थांगोन भिडिअ नुखायोना येस ब्र' अ माय गड टुरु लाभ ओइ काम फैदा ओइ where going bro काम बेयाव माबायाव ब्रिज गाखोनोसै ब्रिज गाखोहैनो औ ब्रिज गाखोनांगौ बैयाव दंबावोथ' दालां आता पायोगे चल दे भाई दे मेरा बिटला रुपया किधर है किधर है मेरा बिटला रुपया आता बिटला रुपया हम तो खा गए तेरे बाप भी टोकला और मेरे बाप भी टोकला तो दोनों टिंडल था tope नहीं तुम्हें टोपे उड़ा दूंगा जाना बनता है सबसे लम्बा इंग्लिशनि बेनो जाहैबाय दिब्लाइनि गोलाव बे गोलावसिन आरोना वाहानि सिंगा ini buddy yeah cool yes cool background लास्ट खनानि बे सबसे गोलाव बे गोलावसिन थाबायनानै दिन्थिना ससे बे मोजांसिन बैना दंफांनिया फुराना जाबायना गासिबो आं थांलालै बिथिंजाय थांनो बाबाय आं सान्दुं गोसाथार yo मा साना बादाम जादोंमोन आं नैबे पेपाराव यो साना बादाम जादोंमोन आं नैबे दिब्लाइनि बे ब्रिजआव यो साना बादाम जादों आङो नाइस ओरै फट'खौलाय खालि फट' ब्र'ब्रा बे ब्रिजखौ दिन्थिदों आं नै गाबोलि सान्दुं गोसा ओमफ्राय खालि फट'ल' भिडिअखौनो खालामो आयु खेबगोन गाइसमोन जोंखौ लाफादोब्रा इउटिउबाव लाफाजोब्बाय हाबजोबगोन ओइ गामसा गाननानै गामसा लाबोदोंबा दुगैदो खेबसेनो बेयाव गोथौ आरो दैया गोलावथार आरो 100 मिटारसो जागोन ना अब्ला 100 मिटारसो जागोन ना जायो मिटारसो जानो हागौ खोमा न' डरमेन्टरखौ दे फट'खौलाय नै गाइस दिब्लाइनि गार्डेना नै बिदि दंजोबो आरो गैला नैबे गाखोग्राया रजोब्बाय जेबो साजायबावबा बरिया नुगोन जानुवारि फैबा फुरा साजायजोबसिगोनलाय आरोना एबार जानुवारि सिगां
गोबां मानसि फैदों 15 आगष्टनि गोबां मानसिफोर बेरायफैदों आंहा गोलोमजोब्बायलै जाला बा केव गेबा गरम मोनथारबायलै जाला मेंजोब्बाय आंथ' बिथाङा बिराद खस्थ' खालामगासिनो बिनिखौ साबस्क्राइब खालामनानै होबानो जाबाय अननानै शेयार खालामनानै गावजों गाव सापर्ट होलायलायाबाबो जायाना बिनिखौबो सापर्ट खालामना होबानो जाबाय राइट नोंगौ नंनायालाय नोंसोरबो बेखौ सापर्ट खालामगोन आरो बेबो नोंसोरखौ सापर्ट खालामसिगोन गावजों गाव नायलायलायाबा माथो जत' गिदिर गिदिर इउटुबार दंना गासिबो बिदिनो जों सापर्ट खालामाखैबा बिसोर मारै गिदिर इउटुबार जानो हाखो बिदिनो नोंसोरबो जोंखौ माबा सापर्ट खालामोबा जोंबो गिदिर इउटुबार जानो हागोन खेबा जानाय दा गाज्रि दामोन जोंनि होननायखौ बिदिनो सापर्ट खालामना होबानो जाबाय आरो नोंथांमोनहाबो माबा हरबानो जाबाय शेयार खालामना हर जों खालामना होगोन गावजों गाव अनलायलायनांगौ ना नै बिथांमोनहाबो इउटुबार बिसोरो जोब्बाय हनै भिडिअ बानायना फैजोब्बाय आरो दिब्लायाव ओमफ्राय जोंना गारिया नै स्कुटि माबाजोबसो मालायफोर बिदि खार लानो हाया जों खार लानो हायाना जोंहा बाइकखौसो टमेट' बेयाव गाखोलाय